दासान्दि भारत आरो आसाम हादोराव गोदान रायजो दानायनि एबा सोरजिनायनि जेबो पलिसि गैया। खोरोमदावआरि भाइस प्रेसिडेन्ट एबसु। बे बाथ्राखौ नुनानै आंनि गोसोआव गोबां गोनो गोथो जादों आरो गोबां सोंथि सिखांदों। भारत सरकारा 1953 मायथाइनि 22 दिसेम्बराव पार्लामेन्टआव आलादा रायजो दाफामफिननो थाखाय नायबिजिरनो मोनसे कमिसन दानाय जादोंमोन। बे साननि 7 साननि उनाव थामहिनबा 29/12/1953 इं खालारै पाब्लिक अर्डार नं 53/69/53 रायजो दानायनि कमिसनजों स्टेट रिअर्गेनाइजेशन कमिसना 3 सोद्रोमाजों दाजादोंमोन आरो बेनो भारतनि गिबि रायजो दाफामफिननायनि गिबि पलिसिमोन। लोगोसे बे पलिसियाव गोदान रायजोखौ गाहायै रावखौ बिथा खालामनानै दानाय जादोंमोन होननानै जों जारिमिनखौ नायोब्ला नुनो मोनबोदों। बे पलिसियानो सा सानजा भारतआव गोदान रायजो सोरजिनो थाखाय गिबि कमिसना मेघालया, नागालेण्ड, मिजोराम आरो त्रिपुरा बादि रायजो दानो थाखाय जेबो सुबुरुन होनायखौ नुनो मोनाखैमोन। थेवब्लाबो सरकारा बे पलिसि फोसावालासिनो 1972 मायथाइयाव मेघालय, मिजोराम आरो त्रिपुरा रायजोखौ दानायखौ नुनो मोन्दोंमोन। बिदि पलिसि गैया बुङै बुङैनो बर'फोरखौ थगायनो बड'लेण्ड रायजोखौ दोननानैनो 1993 इं मायथाइयाव बुरखायजानानै BACखौ ज्राव नागारनानै 2000 इं मायथाइयाव झारखन्ड, उत्तराखन्ड आरो छत्तीसगढ़ रायजोखौ दानायखौ नुनो मोन्दों। बिनि उनाव जोंनि सोमावसारनायाबो गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जानायलाय सरकारा बुंलायबाय भारतआव गोदानै आलादा रायजो सोरजिनायनि सरकारा जेबो पलिसि लाथ'वाखै होननानै बुंलायना लालायबाय। नाथाय गोदानै रायजो सोरजिनो पलिसि लायै सरकारानो 2014 इं मायथाइयाव तेलेंगाना रायजोखौ ज्रावनो सोरजिना होलायबाय। बेराफारसेथिं जोंनि खुंथाय गोहोआव थानाय जोंनि हारिनि साफा सानै नेताया दैदेनगिरिया बुंलायबाय भारत सरकारा आथिखालाव गोदान रायजो सोरजिनायनि जेबो पलिसि गैथ'वा बुंलायबाय। लोगोसे जोंनि दैदेनगिरिफ्रा गांसे बिजाबाव स्रायनो लिरनानै फोसावबाय आथिखालाव आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनायाव क्राइटेरिया गैथ'वा होननानै। बिनि उनाव खुंथायाव थानाय दैदेनगिरियाबो गावनि गादि गोमाजानो गिनानै बै बाथ्राखौनो बुंबाय। बेनि थाखायनो बिजाबाव लिरनानै फोरमायनाय दैदेनगिरिनि सायाव सोमावसारगिरिफ्रा जों जेबो खुद्रियासै। नाथाय खुंथायाव थानाय दैदेनगिरिया खौरां बिजोङाव फोरमायनायनि थाखाय बिथांनि मुसुखाखौ खुद्रिखांनानै सोरबाफ्रा जोग्लिबाय, सोरबाया सेन्देल माला सोना गाफ्लेबाय आरो राजा लामायाव ओंखारना मुसुखा सावबाय आरो बुंबाय दैदेनगिरिया आलादा रायजो सोरजिनो जेबो क्राइटेरिया नाङा। बेखौ गोसोब्लानो भारत संबिजिरनि आर्टिकेल नं 2 and 3 खौ बाहायनानै थोंजोङै आलादा रायजो सोरजिनो हायो होननानै आरो 2000 इं मायथाइयाव सोरजिनाय मोनथाम रायजोआ आलादा रायजो सोरजिनाय पलिसि लायाबालासिनो थोंजोङै गावनि राजखान्थिक मुलाम्फानि थाखाय आरो राजनितिक गोख्रों नारसिनथायनि थाखायसो सोरजिजादों होननानै बै समाव जोंनि दैदेनगिरिफ्रा हाब्रा बुंदों आरो जों आखाइ खबदोंमोन भारतआव गोदान रायजो सोरजियोब्ला जोंनि बड'लेण्ड रायजोआनो बयनिख्रुइ सिगां दं। जों सरकारजों सावरायलायनायाव बिथांमोना जोंनि मोनसेबो सुक्तिखौनो दानो हायाखै। बे बाराव जों मोनथारसिगोन, बारा गोबाव नेनांला। नाथाय फैयै बै समनि भारत सरकारा 2014 इं मायथाइयाव गावसोरनि राजखान्थिक मुलाम्फा आरो राजखान्थिनि गोख्रों नारसिननायनि थाखायनो थोंजों तेलेंगाना रायजोखौ स्रायनो दानानै होलायबाय, बड'लेण्डखौ ज्राब दोनलायलांबाय। बेनि उनाव सोमावसारनाया गोख्रोंथार जालायबाय। जोंनि दैदेनगिरिफ्रा फोसावलायबाय न' बड'लेण्ड न' भट। थांनाय MP इलेक्सनाव जोंनि नेताया हाब्रा मास गेदारिं खालामनानै रायजो राजानाव सोंदोंमोन बड'लेण्ड नांगौना हाग्रामा महिलारिखौ नांगौ, रायजोफोरनो बड'लेण्ड नांगौना BPFखौ नांगौ। बिनि फिननायाव जों रावखौबो नांगौ जोंनो खालि आलादा रायजो बड'लेण्ड रायजो राजाफ्रा बिदि बुंदोंमोन। फैयै जों दिनै भारत सरकारा आथिखालाव भारत हादोराव गोदान रायजो सोरजिनायनि जेबो पलिसि गैयि होननानैनोथ' बिटिआर रेकर्ड
खालामबाय नङा होमबा? अब्ला बै समाव बिथां हाग्रामा महिलारिया बुंनाय आरो दिनै बिथाङा बे एखे बाथ्राखौनो बुंनायनि फारागा दिनै बहा थांखो? बै समाव बिथां महिलारिनि गोख्रों खुद्रिनाय आरो सासे दैदेनगिरिया बे एखे बाथ्राखौनो फोसाव बिलाइयाव एबा बिजाबाव लिरनानै फोरमायनाय बाथ्रा आरो नोंथाङा दिनै बे एखे बाथ्राखौनो रायजोनो बुंनानै फोरमायनाया खुद्रियैया हारि अनफावरि रायजो राजानो मा इसारा होदों जोंनो फोरमायना होगोन दा? बेराफारसेथिं बे बाथ्राखौबो नोजोर होनांगोनदि पलिसि गैयैयावनो BSc एकर्डनि उनाव झारखन्ड, उत्तराखन्ड आरो छत्तीसगढ़ रायजो सोरजिदों। पलिसि गैया होननानैनो जोंनो BTC एकर्ड खालामना बेनि उनाव तेलेंगाना रायजो सोरजिदों। अब्ला BTR एकर्डनि उनाव आरोबाव गुबुन हादोर एबा रायजो सोरजियाथ'। अब्ला दिनै नायदो भारत सरकारा बिदि पलिसि लाथ'वाखै बुङैनो जोंखौ थगायबोबाय, मोनफा मोनफा फिसा फिसा गोरोबथा खालामबोबाय थानानै बेनि उनाव आलादा रायजोखौ दाबिबोबाय। बेखौ जों मानो साननानै नायाखै? बेराफारसेनो बैफोर गोरोबथानि उनाव जोंनि सोमावसारनाया गुसेबनिफ्राय गुसेब जाबाय थादों। नोंथांमोननि बादिब्ला आलादा रायजो बड'लेण्डखौ सरकारा गाव हारसिंनो पलिसि लानानैसो सोरजिगोन, बे थांखिखौसो नेयै नेयैसो जों गोदोनिफ्रायनो सोमावसारबोदोंमोन नामा? दिनैसिम बर'फ्रा रावखौ फरायसालिनि राव महरै बर' बिजोंखौ भारत संबिजितनि 8थि फारियाव सोसननाय लोगो लोगो मावख'आरि राव महरै जोंनि रावनि आलादा बिथोनगिरि BC एकर्ड, BTC एकर्ड, BKWC एकर्ड आरो BTR एकर्डखौ सरकारनि पलिसि लानायजोंसो मोनदों नामा? जों दिनैसिम बर'फ्रा सोमावसारनायनि गेजेरजों दाबि दैखांनायनि अनगायै सोमावसाराबालासिनो सरकारनिफ्राय बबेबा मोनसेबो पलिसिजों माबाफोर मोननाय बिदिन्थि दंना हारियाव जोंहा? माबाफोर बिदिन्थि दंना हारियाव जोंहा? जोंनि सोमावसारनाया सोरनिबा पलिसि लानायजों जेबो सोमोन्दो गैया। जोंनो होखानाय भारत संबिजितनि आर्टिकेल नं 2 and 3 आव होखानाय बादियै मोनथायखौसो बिख'नानै लाथारनांगोन। बिसो जोंनि थांखि। बबे आफादा सोर बड'लेण्ड सोमावसारनायनि आन्दलनखौ खालामदों बै आफादजों रायजोआ जेबो मतलब गैया। बियो जियानो जायाथों खालि जोंनो फिन आलादा रायजो बड'लेण्डखौ नांथारगौ। जों सन्देह जादों हारियाव बबेबा मोनसे आफादा आलादा रायजो बड'लेण्ड दाबिनायखौ फिन सोमावसारफिननायाव मानो एसेबां खर' सादों बे बाथ्राखौसो। बड'लेण्ड रायजोसो बिदोंसो, नाथाय मानो आरो मा जाहोनाव एसेबां सन्देह, उल्था सोंखारिनाय आरो समाल'चना खालामखो बेनि ओंथिखौ जों बुजिना मोनाखै नोंथांमोन। BTC मोनखांनायनि 8 बोसोर उनाव दिनै जाय आफादाव नोंथाङा लेङाइ आफादगिरि जानानै दङ, बे आफादाव आलादा रायजो बड'लेण्डनि फिन सोमावसारनायखौ नोंथांनि बादिब्ला बै समनि भारत सरकारा आलादा रायजो सोरजिनायनि पलिसि लानायखायसो फिन सोमावसारफिनदोंमोन नामा? ना BTR एकर्डआव कम्प्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल सल्युशन टु देयार डिमान्ड व्हाइल कीपिं इनटेक्ट द टेरिटरियेल इंटीग्रिटी अफ द स्टेट अफ आसाम। बे सोदोबफोरखौ बाहायफ्लांनानै गोरोबथा खालामनानै लाबोनायनि थाखाय दिनै सोरनिबा नारसिननायाव बै बाथ्राखौ नोंथाङा बुंनो गोनां जादों नामा? ना गुबुन बादि गोहो गोमाजानो गिनानै गोहोआव थानायनि थाखाय गुबुनजों गाज्रि मोनजानो गिनानै बे बाथ्राखौ बुंदों नामा? जों आलादा बड'लेण्ड रायजोखौ सोरनिबा गोसो जानानै लाजानाय पलिसिजों माब्लाबाबो मोनफुंनाय नङा। बेनि थाखाय बिखौ जों अहिंसारि आखुनि सोमावसारनायनि जायखिजाया राहानि बाध्यतायाव खोख्लैनानैसो जों बड'लेण्डखौ सोरजिलांथारनो हागोन।